Halo लोगोफोर फैलायबाय आरो मोनसे गोदान भिडिअ आरोना माखासे बाथ्राफोर सावरायलायनोसै जों नुगासिनो दं आरोना जों मिथिखायो बयबो गाबोन मा होनो 27 जानुवारि बिटिआर एकर्ड डे ना बिटिआर एकर्ड डे गाबोनो फालिनाय जागोन आरोना बेखौ गासिबो बयबो मिथिखागौ जे बर'फोरनि थाखाय मोनसे रंजाथावमोन आरोना रंजाथाव एकर्ड बिनि उनावहा दिनै बिनि सायावनो माखासे बाथ्रा बुंदों दिपेन बर' बिथां सारा नोंथांमोना खोनासंनानै लानो हागोन आरोना बिनि बुंनाय बाथ्राफोरखौ बिनि सिगाङावनो आं बुंनो बेखौसो सानदों जोंहा जितु मा होनो 60था गामिया सोसनजाबायब्ला बे 60था गामिफोराबो गोजोननायखौ लादो आरोना बिटिआर एकर्ड डेआव रंजानायखौ लादो नोंथांमोनाबो दिनै बिटिआरआव हाबनो मोनबायब्ला गोजोनथावनि बाथ्रा आरोना बयहाबो गाबोननि सानाव जों नुनो मोनसिगोन आरोना बिटिआर एकर्ड डेखौ बेयाव फालिनाया बहा फालियो जोंहाथ' बेथिं बिटिआरआथ' बारहैखाबाय आरोना सनितपुर बिश्वनाथ बेबायदिनो गुबुन जायगासिमबो बिथांमोनहाबो गोजोननायखौ मोनखागोन बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों आरोना बेनि गेजेरावनो जोंहा गोबां माखासे मावफुंजानो गोनां खामानिफोर दङ दिनैसिम बिटिआर एकर्डजों इमप्लिमेन्ट जानानै फैनाय दिपेन बर' बिथाङा बुंदों गोबां सुबुंफोरखौ एकर्डआव जायफोरा सिगनेटरि बिथांमोनखौ लिंहरजोबनाय जादों आरोना बेनि उनावहा लिंहरजोबदों नाथाय जोंहा सासे सिगनेटरिया बेयाव गैया आरोना हयथ' नुजाफैनोबो हाला बियो जों नोंथांमोना मिथि मोनगोन बयबो ना डिआर नाब्लानि सायाव मा जाहोनाव नुजाफैनो हाला बयबो मिथिखागोन ना जोबथेसालियावसो दङ बिथाङाथ' बिथाङा सासे सिगनेटरिबाबो बे बिटिआर एकर्ड डेखौ फालिनो मोनाखै आरोना दिनैसिम बेसेबां जागोन खनसे खननै खनथाम खनब्रैयानो जागोन आरोना फालिनाया लाजेननायनिफ्राय फार्स्ट एकर्ड जाजेननायखौथ' जों खुंनाय जाया नालाय नेक्स्ट इयारनिफ्रायसो खुंनाय जायो बे सानखौ बेबायदि जाहैबाय आरोना दिपेन बर' सार बिथाङा मा बुंलांखो खोनासंनानै लादो जायफोरखौ आलासि महरै हांख्रायदों बिथांमोनखौबो मुं खारिनानै बुंदों आरोना बेयो जायफोरा सिगनेटरि मोनफ्रोमबो आफादफोरखौ खावलायदों हांख्रायदों एनडिएफबि एबसु लोगोसे गुबुन आरोना नोंथांमोना नायलांबानो जाबाय भिडिअखौ खोनासंनानै लाबानो जाबाय मा होनदों बिथाङा ना बिटिसि जि एकर्ड जाबाय आरो बे सिक्सुडेलि एरेन्जमेन्टखौ मोनबाय जों मिथिगौ जे 1993 आव जोंनि सिमाया संकसनिफ्राय पासनिमोन आरो 2003 सनावबो जोंनि सिमाया संकसनिफ्राय पासनि वायरस जोंनि दाबिया जि राजनीतिक जि दाबि संकसनिफ्राय सदियासिम बुरलुंबुथुरनि साहा आलादा रायजो बड'लेण्ड खोलाहा नीलाचल अट'नमास आरो कार्बि आंलंनि एसटि हिलनि जि मोनथाम पलिटिकेल दाबिखौ लानानै बड'फाया आन्दलन खालामदोंमोन आरो बेखौनो बिएलटिआबो एखे दाबिखौनो लानानै सोमावसारनाया जादोंमोन आरो उननि समाव उदां आलादा माने सभरेन हादोरनि थाखाय सोमावसारदोंमोनब्लाबो 2020 मायथाइयाव बे दाबिफोरखौनो लानानै एनडिएफबिआबो दुलाराय बर' फरायसा आफाद इउपिपिआव ज' लोगो नांनानै बे एकर्डखौ खालामनाय जादों दा मोनफ्रोमबो एकर्डआ जोंनि थाखाय सिगनिफिकेन्ट आं बेखायनो बुंदों 93 नि एकर्डआबो जोंनि थाखाय जारिमिनारि मोनसे जातीय दलिल 2003 नि एकर्डआबो भारतनि संबिधाननि गन्डियाव बा संबिधाननि सिङाव फार्स्ट जोङो रिकगनिसन मोननाय मोनसे सिक्सुडेल काउन्सिल जोङो बे हिसाबै प्लेन्सआव बेखौ एस्टाब्लिश खालामनो हानाया बे मोनसे जातीय दलिल बे मोनसे जारिमिन आरो 2020 सनाव जि एकर्ड खालामबाय एनडिएफबि एबसु इउपिपिआव बे एकर्डआबो मोनसे जातीय दलिल आरो जातिनि मोनसे जारिमिनारि एकर्ड दा बेखायनो जोंनि गेजेराव बेफोरखौ लानानै कुनु कन्ट्रोभार्सियेल कुनु डिसपुट कुनु खोथा बाथ्राफ्रा जाहाथे डिरेल जाया डाइभार्ट जाया खारन मोनफ्रोमबो एकर्डजों जोंनि शहीदनि गोथां थैनि बिनिमयाव मोननाय बे एकर्डनि मर्यादा आरो मोनफ्रोमबो एकर्डआव जोंनि बिर जोहोलावजोनि थैनि बेसेन दङ जोंनि गुलि जानांनाय लावथि बिखुङाव बानांनाय राजा लामा रेल लामायाव लाख बर' आइजोफोरा जोंनि माने जिफोर सोमावसारगिरि जोंनि जायफोर माने बे सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन मावथि हान्जाफोरा बयनिबो बिनिमयावसो बे एकर्डफोरखौ जों मोनदों दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बिटिआरजों गोरोबथाया मा बोसोर जानोसै आरो बे गोरोबथानि मेइन थांखियानो जाबाय जे बिटिआर जि जोंहा संकसनिफ्राय पासनैसिम जि बिटिसि बे एक्सटेनसन खालामनायनि मोनसे क्लियार काट अबजेक्टफोरखौ लानानै संकसनिफ्राय गहपुरसिम सिमलुगुरिनि खाथि माने बे सिमलुगुरिसिम सिमा बोनायानो बे एकर्डनि गुबै अबजेक्टिभमोन
हरे जोंनि दाबिया आलादा रायजोमोन खिन्थु आलादा रायजोनि दाबिखौनो लानानै दिनै जोङो फैयै फैयै जोङो मोनथाम आगानसे आगाननै आगानथाम बिएससि बिटिसि बिटिआर जों बे एरेन्जमेन्टखौ मोनबाय आरो बेखायनो बे एकर्डनि गेजेरजों जि जोंहा जे सिमाया बारायबाय आरो बे एकर्डनि गेजेरजों जोंनि जि एक्जिस्टिं 46 जि जोंहा माने एमसिएल एबा काउन्सिलनि जे मेम्बार्सनि जि माने नाम्बार्स दङ आरो बेयाव इलेक्टेडआ आथिखालाव 40टा दङ आरो बेखौ बारायनानै जोङो 60टासिम लांनायनि थाखाय बे मोनसे मजबुत प्लेनिं आरो पलिसिजों बे एकर्डआ जादों जे जाहाथे बियो मोनसे स्टेट लाइक समस्तिफोरा माने इनक्रिज जानानै थायो गुबुन मोनसेया जाहैबाय जे जोंनि जि पावर एन्ड फांसन जोंनि जि डिपार्टमेन्ट जोंनि जि साबजेक्ट नैबे एकर्डआव बेखौ जोङो बानायनानै लाबोनाय जादों आरो लोगोसेनो जि फाइनेन्स जि माने फाइनेन्स कमिसन आरो काउन्सिला बांसिन पुँजी मोननांगौनि थाखाय बे एकर्डआव बेखौ सोसननाय जादों दा बेखायनो जे जोंनियाव सम सम बेफोर थासारिफोरखौ लानानै गोबाङा सरसा खालामो जे बिटिसि आरो बिटिआरनि बे कनफ्लिक्टखौ लानानै कुनु जोंनियाव सन्देह आरो जोंनियाव आदारवाइज साननाया थानाङा बिटिसिआ जि मर्यादा जि माने मोनसे कमिटमेन्टजों गायसनजादोंमोन बे गावनि जायगायाव गावनि माने प्लेसाव बियो गोग्गोमैनो एस्टाब्लिश जानानै दङ बिनि सायाव सिमाखौ बारायनाय समस्तिखौ बांहोनाय आरो डिपार्टमेन्टखौ पावर एन्ड फांसनखौ बांहोनाय फाइनेन्सियेल जि अट'नमि फाइनेन्सियेल जि क्षमता बेखौ बांहोनाय बे मोनसे उद्देश्यजोंसो बेखौ रोखायै खालामनानै लाबोनाय जादों दा बेखायनो नैबे एकर्डनि गेजेरजों बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जे निलासल कनसेप्ट दंमोन दाबि दंमोन बे ओनसोलखौ लानानै बेखौ दाफुंनायनि परिबेसखौ जों मोनबाय आरो जों दिनै दाफुंनानै लानो हाबाय कार्बि आंलंनि एसटि हिलनि जेंनाया दाबो समाधान जायाखै खिन्थु जों बेखौ नागाराखै आरो बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जिखिनि इनस्टिटिउसन दंमोन दिनै बियो 5 बोसोराव माखासे इनस्टिटिउसना अलरेडि बियो अर्डार इस्यु जाबाय फाउन्डेसन लेनि खामानिया सोलिगासिनो दङ पलिटेकनिकनि बाथ्रा ना पारामेडिकेल एन्ड नार्सिंनि बाथ्रा बासबारियाव रेलवे वेगन कच फेक्ट्रि जानांगौमोन बिनि थाखाय रेलवे मिनिस्ट्रि आरो रेलवे बोर्डआ 300 कोटी क्र'र थाखा होदों 1500 कोटिया आलादा किन्तु बे 300 क्र'रआ बे आलादा दा बेखायनो बेफोर इनस्टिटिउसनफोरखौ गायसननायनि गेजेरजों हारिखौ जोङो मोनसे लेभेलाव आरोबाव लांनायनि थाखाय जोङो सिमां मोनदों आरो गासै बर' हारिखौ जोङो खौसेयै जोङो दानानै जोङो बड'फानि जि गेरेमसा माहारि दानायनि जे आदर्श बे आदर्शजों जातीयताबादि चिन्ता आरो जातीयताबादि जिखिनि जोंनि सत्ताजों बर' हारि दालांनायनि थाखाय जोंनि जि मोनसे सिमां बे सिमाङा जोंनि इसिङाव जोंनि गोरबोआव गोथाङै दाबो दङ आरो बिनि थाखाय जोङो गणतान्त्रिक आवाज आरो इसिङारि जिखिनि खामानि दङ जों जेब्लाबो मावलांनांगोन दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन फैबाय थानाय 27 जानुवारि 2025 दुलाराय बर' फरायसा आफादनि हांख्रायनायाव चिरां जिल्लानि कासिकत्रा हायार सेकेन्डारि प्लेग्राउन्डआव जोङो गासै मोन 15 आफादफोरखौ जोङो हांख्रायदों आरो सिगनेटरि दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो हांख्रायदों आरो बे बेलायाव नोंथांमोना आं फोरमायनो नागिरदों जे XNDB जि वेलफेयार एस'सिएशन दङ XBLT दुलाराय बर' हारिमु आफाद लोगोसेनो अल आसाम प्राइमारि टिचार एस'सिएशन बर' सिनियर आर्टिस्ट एस'सिएशन बड' डिपार्टमेन्ट कलेज टिचार एस'सिएशन प्रिन्सिपाल काउन्सिल बर' समाज बर' बिमा गौथुम बर' पिपल क'अर्डिनेशन कमिटि बेबायदि गोबां आफादफोरखौ जों हांख्रायदों आरो लोगोसेनो माननि आलासि हिसाबै गाहाय आलासि हिसाबै हांख्रायजानाय आलासि हिसाबै बिटिआरनि मानगोनां श्री प्रमद बर' बिथां आरो आसामनि मिनिस्टार उर्खाव ब्रह्म राज्यसभानि एमपि रोनगोरा नार्जारि लकसभानि एमपि जयन्त बसुमतारी आरो बे एकर्डनि सिगनेटरि गबिन्द बसुमतारी रन्जित बसुमतारी सावरायग्रा सायखं बसुमतारी धीरेन बर' बिथां अनजालु बसुमतारी दिलरन्जन नार्जारि आरो गोबां माखासे दैदेनगिरि जायफोर सिगनेटरि दुलाराय बर' फरायसा आफादनि NDBनि UBPOनि गासैबो आफादनि दैदेनगिरिफोरखौ जों बेयाव हांख्रायदों जाहाथे मोनसे प्लेटफर्माव मोनसे आमब्रेलायाव बयबो फैनानै जे एकर्डआ 5 बोसोराव बेसेबां मावफुंजाखो आरो फैबाय थानाय समाव जोंनि प्लेनिं आरो पलिसिया मा आरो बेखायनो जोङो बयखौबो गभर्नमेन्ट नन गभर्नमेन्ट पलिटिकेल पार्टी नन पलिटिकेल पार्टी जातीय आफाद जों बयखौबो हांख्रायनायनि गेजेरजों बड'फानि जि गेरेमसा माहारि दानायनि जि सिमां
जोङो बेयाव मोनसे टपिक लागोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म एन्ड ड्रिम फर बिल्डिं भाइब्रेन्ट बड' कमिउनिटि आरो बे आयदानि सायाव जों सावरायनायनि गेजेरजों फैबाय थानाय समाव जोंनि जि अबजेक्टिभ बे अबजेक्टिभखौ मोगथाङाव गेरेमसा माहारि दानायनि जि जोंहा जि थांखि दङ बेखौ जोङो जाफुंहोनायनि थाखाय जोङो हाबा मावगोन आरो बेखायनो आङो गासै आइ आफा रायजो राजा नोंथांमोनखौ आं खावलायगोन जे बे मोनसे आमब्रेलानि सिङाव जे बयबो दिनै जनसमर्थन होदों बयबो आफादफोरा दिनै फैनो थाखाय बेयाव जोङो माने कनसेन्ट होदों बे थारैनो जोंनि थाखाय मोनसे गेदेरथार जोंनि सावरायनाय प्राय 3000नि बांसिन जोंनि आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो डेलिगेट्स हिसाबै हांख्रायदों आरो बेयाव जों गोथौ आरो गुवारै जोंनि एकर्डखौ जोङो सेलेब्रेसन खालामनायजों लोगोसे फैबाय थानाय समनि मावलांनांगौ बिथिंखौ जोङो सावरायगोन आरो नोंथांमोना गोसोआव फोथायनाय लाखि नैबे फेब्रुवारि दाननि पार्लियामेन्टनि जि बाजेट सेसन दङ बिटिआर गोरोबथाखौ लानानै बिनि थाखाय मोनसे एमेन्डमेन्ट एक्ट फैगोन आरो बे एक्टनि गेजेरजों बिटिआर एकर्डआ मोनसे आयेनारि संबिधानिक मोनसे गोजौ मासिनि मर्यादाखौ मोननो थांगासिनो दङ दा बेखायनो जोङो जोबोद पजिटिभ जोंनि माखासे एकर्डनि दफाफ्रा मावफुंजाबाय माखासे आद्रा दंबावो आरो बिनि गेजेराव जोङो जिखिनि डेभेलपमेन्ट जिखिनि इनफ्रास्ट्राक्चार बे गभर्नमेन्टनि पार्ट आरो गभर्नमेन्टआ बेखौ मावलांगोन नाथाय जोंनि केस उइड्र खालामनांगौ रिहेबिलिटेसना माने कमप्लिट जानांगौ फारसेथिं जेलाव थानाय एनडिबि बिथांमोनखौ जोङो दिहुननानै लाबोनांगौ जायफ्रा दिनै 13, 14, 15, 16 बोसोर जाबाय आरो मार्टियार परियालनो माने राङारि अनसुंथाइ होनांगौ बिनि थाखाय जोङो माने सिङाव जिखिनि हाबा मावनांगौ दङ बे हाबाफोरखौ जोङो मावगासिनो दङ।